A few moments. Finally, Kamekha station मोनफैबाय. सफैबाय सान्दुं खामख्रेंजोबलायलायनाय सफैबाय जोङो. Nasi जों प्रग्रामाव दा बस गरमलै माथो. Look up at this girl like, let me get my words right. Cause if she catch me with you, then we going down like Suge Knight. I got a plan, you take your bag like that, then we gon' hit that gas. Make a U-turn 100 miles on the 90, gotta pray to God that we just do not crash. Okay, acting no seat like I just tried. Hey, shorty the school to my rock and I'm not talking about Jack Black. Hey, what you do when you doing something you not supposed to do, thinking it's gon' shield the... A few moments later. Finally program जोबनायनि उनावहाय मिथि खालु निसाल खासनो ना लागिस दे बाब्रे खायासो मोनथार. बै फ्रागाव नोंसोरलाय खत जाबा मायदो आमी दिगली पुखुरी जाम दिगली पुखुरी वाह ए सारनेस अला एक्सपीरियंस कोआ
गुवाहाटी लायबाव Kokere guldum Kokere guldum Guwahati. Hey, ro. Naide style pra. Hai लोगोफोर, दायो जोङो स्टेशन फारसे आवगायलांगासिनो दङ। जोङो पार्कआव बेरायखांनानै फैफिनबाय स्टेशनाव थांनोसै दायो जों थाबायगासिनो दङ फाइनालि जों ग्राउन्ड फ्लोराव थांफिनसै माखासे मानसि थाबोबावदों बेखौ लायगोन जोङो मानो होनबा बिसोर लिगआव गाखोफेराखैनो थाबोनाय मानसिफ्राबो बिसोर गाखोफेराखै ओंखायनो बिसोरखौ लाफैनो सानदों थांसै जोङो जाबाय Video.
हो. Apel. Sama kan mobile luar bisa. Oh, dia udah tahu tapi sudah video kamera gorilla hal. थांनायनि दिनैसो बेसेबांबा गोजान बाय बाय गुवाहाटी आपको लोग पाम पिसोत चैनल को सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो और जितना हो सके जितना है कि नहीं मेरे भाई का चैनल है मनसिंह नारदारी का बढ़िया चैनल हाँ, है, ठीक है? यहाँ पे ब्रदर्स subscribe ब्लॉग। कर दो। ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। हाँ ठीक है, तो ठीक है इतना ही खत्म करता हूँ बाय बाय गुवाहाटी बाय बाय।